আৰু মই কৈছো আপোনালোকক আমি ল'ব নিদিওঁ বাছ মাইনৰিটিৰ ভোটৰ কাৰণে যিমান কম্পিটিশ্যন কৰে কৰি থাকক মইতো তাত নাই আচ্ছা অধ্যক্ষ মহোদয় আজি আপোনালোকে এটা ডাঙৰ কথা ক'লে আজি চব জানি বা নাজানি আমাৰ জনীয়া সমষ্টিৰ বিধায়ক আৰু বিৰোধী দলৰ দলপতি গৰাকী এটা আজি ডাঙৰ কথা ক'লে আৰু আপুনি কি কৈ আছে আৰু মই পক্ষ ল'ম না আপুনি কি কৰিব মই পক্ষ ল'মেই বাছ মই পক্ষ ল'মেই প্লিজ যি কৰে কৰক না মই ল'মেই ক'ব দিয়কচোন মই ল'মেই নাই ক'ব দিয়ক ল'মেই আরে কি লাগে এতিয়া আরে নহয় মই তেওঁ আৰু আপোনালোকে যদি নুশুনাকৈ আপোনালোকে ষ্টেটমেণ্ট দিবই দিয়া নাই হ'ব কি ডিভাইডেড ঠিক আছে হ'ব একো অসুবিধা নাই এতিয়া আপোনালোক পঢ়িলে শুনক আচ্ছা আজি আপোনালোকে কি ক'লে এটা ডাঙৰ কথা ৰফিকুল সাহেবে ক'লে আৰু দেৱব্ৰত শইকীয়াই ক'লে যে লোৱাৰ আছামৰ পৰা মানুহ আপাৰ আছামত যাবই হাৰি কিয় যাব কওকচোন কিয় যাব আপোনালোকে কওক তাৰমানে আপোনালোকে গোটেই অসমখন ল'বই তাৰমানে আপোনালোকে মিয়া মুছলমান মানুহখিনিয়ে গোটেই অসম ল'বই আমিও ল'ব নিদিওঁ হৈ গ'ল আমিও ল'ব নিদিওঁ আপোনালোকে আজি হাউচত ক'লে যে আমি ল'মেই আৰু মই কৈছো আপোনালোকক আমি ল'ব নিদিওঁ বাছ हेलो रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि गोदान भिडिअ'खौ बरायहरनाय थाबाय दिनैहाय आङो दानि सिटुएसन जागासिनो दं नोंथांमोना बयबो नुखाबाय ससियेल मिडियायावहाय बिरादनो सिटुएसना बिराद गाज्रि आरोखि बे मियाफोरनि जे मुस्लिमफोरनि हेंथायै जे दा बिराद नै जेरावबो आपार आसाम जोंनि लवार आसामावल'थ' दा बारा जायाखै एसे खम आरोखि लवार आसामाव बे आपार आसामाव बिराद दा नै मुस्लिमफोरनि हेंथायै रिलि खालामनाय दा बिराद जागासिनो दं आपार आसाम अल आपार आसामाव जागासिनो दं आरोखि दा बे सिटुएसना मानि थाखाय जादों होनबा रायजो नोंथांमोन सिटुएसना जाहैबाय दा मुस्लिमफोरनि मियाफोरनि सुबुं अनजिमाया दा बिराद बारायगासिनो गोबां बारायगासिनो 2011 नि सेन्सासाव मुस्लिमफोरनि पपुलेसना 34% दंमोन 34-35 सामथिं दा साननानै नायदो नै दानि पपुलेसना मुस्लिमफोरनि पपुलेसनाहाय दानिया एटलिस्ट 41-42% थांबाय दा बिसिनि पपुलेसना दा साननानै नायदो नै नों मुस्लिमफोरनि पपुलेसनानो दा आसामावहाय गोबां हारि दं साननानै नाय गोबां हारि जे ज' खालामनानैसो दा नै 60% जाहैबाय बिसिना 40% एबभखा बिसिनानो साननानै नायदो अब्ला दा आसाम आयेन आफादावहाय आसाम एसेम्ब्लियावहाय जे हिमन्त बिश्व शर्माया मानि थाखाय बे खोथाखौ बुंदों दे अपोजिशन पार्टी राफिकुल इस्लाम बिथाङाहाय जे लवार आसामनिफ्राय जे आपार आसामाव मियाफ्रा थांगोन दा बेफोरबायदि खोथा एसेम्ब्लियावनो दा डाइरेक्ट रिएक्सन खालामनानै दे आसामनि चिफ मिनिस्टार बिथां हिमन्त बिश्व शर्माया मामाया बुंबाय जेनेबा जे मानो फैनांगौ बेबायदि दा खोथाया ओरै बिसिनि पपुलेसना बिराद बारानिफ्राय बारा जालांगासिनो सानसे आसामखौ दखल खालामगोन नामा बेबायदियाव दंहैयो आरोखि हिमन्त मामाया होनदों मियाफोरनि पपुलेसना बारानिफ्राय बारा सानसेथ' नोङो आसामखौ दखल खालामहैखागोन बेथ' सियरखा आरो बिसिनि हारिया आलादा हारिखा एसे हारियानो आलादाखा बिसिना एसे
मानो दखल खालामा जानो सानसे जाहैगोन बिदिनो आसामावबो जेरै बांलादेशनि बायदि जे बेखौ लानानै बुंदोंमोन जे हिमन्त बिश्व शर्माया सिगाङावबो बुंखादोंमोन जे बांलादेश बायदि आसामाबो सानसे जानो हागौ होननानै बिराद बारायगासिनो दं थाङै थुङै 2030सोफ्रावहाय नों पपुलेसना 50%आनो जाहैनो हासिगौ बिसिना अल आसामनि 50% साननानै नाय अब्ला नोङो बे सियरखा बियो सानसे समाव मियाफ्रा मुसलमानफ्रा आसामखौ सालायगोन आरोखि सामलायगोन खुंगोन रायजोखौ बे सियरखा जुदि बिसिनि पपुलेसना बारायबाय थायोब्ला गोबां जाबाय थायोब्ला सानसे समाव आसामखौ बिसोरसो खुंगोन रायजो खुंगोन आसामखौ बिसोरसो मुस्लिमफोरा मियाफोरा बिसिना फेमिलि मोनसेयावनो 10 जन 12 जन गाहाम थायो फाग्लासो बिसिनिया 10 जन 12 जन 6 जन 7 जन गाहाम फिसाला थायो फिसाजोफोर थायो बेफोराव पपुलेसन बाराया जायो सेक्सआवहाय बिराद एडभान्स बिसोर बिराद एडभान्स सेक्सआव एडभान्स थाखायनो बिसोरनि पपुलेसनाव बिराद बारा न'खर मोनसेयावनो दा कन्ट्रलनि माइरं जाग्रा बा सोर हाइस जायो होनबा बांगालफ्रानो हाइस जायो कन्ट्रलनि माइरंखौहाय बिराद बुरजा मोनो बिसोरो पपुलेसना बिसोरना बुरजाना न'आव संख्याया बुरजा 10 जन 8 जन 9 जन गाहाम नोङो 8 जननि खम गैखाया न'खर मोनसेयाव 8 जन 9 जननि खम गैखाया साननानै नायदो रायजोफोर अब्ला बिसोरनि पपुलेसना बोरै बाराया जानो आरो बायह्रानिफ्राय फैनाय बांलादेशनिफ्राय फैनाय गोबां दङ बायह्रा जायगानिफ्राय हा बायनानै थाफैनाय भारा थायैनो उनाव लासै बे थालांबाय जायगा लालांबाय बेबायदि बिसोरो हिमन्त बिश्व शर्माया डाइरेक्ट रिएक्सन जाखादों मामायाहाय दा आं बेहा आं बे भिडिअखौ जे पलिटिक्सनि फारसे आं जेबो लाबोआखै जे आं दानि सिटुएसन आसामनि सिटुएसन फिउचाराव मा जाहैगोन आं बेखौ साननानैसो होनदों दे बयबो बिदिनो होनो दे आसामनि चिफ मिनिस्टाराबो दा बेखौसो फिउचारखौ साननानैनो सानसे समाव आसामखौ मियाफ्रासो रायजो खुंहैसिगोन दखल खालामगोन बिसोरनि पपुलेसना गोबां बारायगासिनो ना मा बुंनाय खार'ना मोननै मोनथाम खाहानि दं दे दा नै सोलिफुबाय थानाय दे रेप केस खालामनाय जिनाहारि खालामनाय बांसिनानो मुस्लिम हारि बर'खौ खालामलाय जिखुनु हिन्दु समाजनि हिन्जावफोरखौनो आइजोफोरखौनो जे रेप खालामनाय मानाय मुस्लिम हारियानो बांसिन रेप खालामनाय आरोखि दा बे सिटुएसनजोंबो लाबाय बियो आरो बिसोरनि पपुलेसनाबो बिराद बारानिफ्राय बारा जागासिनो दं ससियेल मिडियायाव नों गोरा बाथ्रा बिराद बिसोर दा मियाफ्रा दम दंब्ला होखारहर मा खालामनो हानो जुजि दम दंब्ला बे आसुजों एगेन्स्ट जादों आरोखि आसुफोरजों एगेन्स्ट जादों जे जायखि हिन्दु समाजजोंनो जाहैबाय आरोखि बे रिएक्सनफ्राथ' बिराद मिनिथाव आसाम एसेमब्लियाव दा जागासिनो दे अपोजिसन पार्टि मियाफ्रा आसामखौनो दखल खालामसिगोन जे हिमन्त बिश्व शर्मा बायदि बुंनाय समाव जे साइडआवहाय अपोजिसन पार्टिनि उखिल गगैया बिनि भइसखौथ' आं मिन्थिखायो नालाय नायनानै एसे मिनिनो ओंखारदों आरोखि आं बिराद फाला होनो बियो उखिल गगैयाहाय हिमन्त मामायाबो खम रागा जोङो बेखौ बे फाग्ला होननानै जाहा थाहा बाथ्रा बुंग्रा गोदाव सोराव एसेमब्लियानो 10 मिनिट बन्द जागौलायनाय एसे गाजाव मोनो आरोखि आङो बिसोरनि जे उखिल गगै थादेरबा बिराद इन्टारेस्ट मोनो आंबो नायनो एसे फाग्ला रायलायो फाला कुइसन खालामो बियो उखिल गगैयाबो आरो रायजो राजा नोंथांमोन दा दानि सिटुएसनखौ नायनानै दे अल अभार इन्डियाआवनो जे आइजोफ्रा जे जिनाहारि खालामजाबाय थानाय दा बेखौ नायनानैहाय सरकारा आसाम पुलिस हेल्पलाइन नाम्बार फोसावदों आरोखि नोंथांमोना सोरबा बयबो मोनखाबाय जानो हागौ नाथाय आं स्क्रिनाव होबावगोन आरोखि दा आइजोफ्रा जे
मोनानि 10टानिफ्राय फुंनि 6टासिम गेजेराव जे जिखुनु खेथ्रआव आरोखि टाइम बे गैलायलायला जिखुनु खेथ्रआव जे हारसिङै बे नोंहा थांनो उसुबिदा लामा गोजानब्ला नोंथांमोना मिस कल बा ब्लेंक मेसेज हरनानै इमारजेन्सि हरनानै बे हेल्प मोनगोन आरोखि बे हेल्पलाइन नाम्बार दा फोसावना होदों आरोखि दा नोंथांमोना बे हेल्पलाइन नाम्बारखौहाय आइजोफोरनो बर' आइजोफोरनो न'खराव सोर सोर दं बयनोबो बे कन्टेक्ट नाम्बारखौ जे सेभ खालामना होबानो जाबाय गावबागाव मबाइलावहाय प्रब्लेमा जाथाया खैफोदा मा समाव मा जायो बुंनो हाया बेनिखायनो बे हेल्पलाइन नाम्बारखौ लानाया मोजां आरोखि रायजो नोंथांमोन सेभ खालामनानै ला हेल्पलाइन नाम्बारखौ माब्लाबा समाव खामानियाव होगोन आरोखि बुंनो हायाना मा समाव मा जायो मानसिनि जिउआ बोथोरा मा जायो मा जाया बुंनो हाया हिमन्त बिश्व शर्माया ओरैनो बुंलायाखै साननानै उइनखौ नायनानैसो बुंखादों रायजो नोंथांमोनाबो बयबो मिथिखायो बुजिखायो जेनेबा सिटुवेसना दा मा जागासिनो दं मियाफोरनि हेंथायै बिसिनि पपुलेसन बिराद बारा जागासिनो दं आरो दा बे सिटुवेसनखौ लानानै पपुलेसन बांनाय गासिबो सिटुवेसनखौ लानानै दा मोनसे गोदान आयेन जुलिनि सायाव गोदान आयेन मोनसे फोसावलायबाय हाबा जानायनि सायाव जाय दा हाबा लायो सोर हाबा लानो गोसो 2025 मायथाइनि एप्रिल दाननिफ्राय जागोन आरोखि बियो जाय हाबा लानो गोसो जाय जुलि खालामगोन बिसोरो 6 मासनि सिगां जे नटिस होगारनांगोन दा बे मोनसे आयेन गोदान आयेन बे फोसावबाय आसामाव बियो आं सानो बियो कर्ट मेरिजआवसो जानो हागौ कर्ट मेरिजआवसो बे जाथावथाव आरोखि समाजखौ लानानै रायजोफोरखौ लानानै जे हाबा होनाय बे खेथ्रआव जुदि बे आयेनखौ जुदि बानायोब्ला रायजोफोर बेखौ मानिनाय नङा बे आरोखि रायजोफोर थेवब्लाबो मानिनाय नङा बे खेथ्रआव दा कर्ट मेरिजनि खेथ्रआवबा बे सैथो जानो हागौ जाफुंगोन बियो दा समाजखौ लानानै हाबा खालामनायाव बे 6 मास सिगां जे नटिस हरनांगौ मानांगौ दे बेखौथ' जोंनि बे समाज हाबा होनायावथ' बुंनो हायाना बे कर्ट मेरिजआ जागोन आरोखि कर्ट मेरिज जानो बे आइजोफोर कर्ट मेरिजआव बे आयेना जागोन